हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि आर बिउटि चेनेलाव फिन खनसे बरायनायखौ जासिफिननाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ आरोना दासान्दि ओमफ्राय आं नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरदों माने जानुवारि 1 तारिखनि भिडिअ आरोना बियो बेखौहाय जोंहा आइमोननि गामियावहाय मोनसे खेला जादोंमोन आरोना जानुवारि 1 तारिख खालिहाय ओमफ्राय भिडिअखौनो हेगारनो बावनानै दङमोन आङो जोंहानि आदाया भिडिअ खालामनानै हरदोंमोन आरोना आंनो जोबोर इन्टारेस्टिं नांगोन आरोना नोंथांमोना नायनानै ओमफ्राय आं बेखौनो दिनैसो नोंथांमोननो शेयार खालामबाय आरोना नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना माने ओरैबायदि मोजां जादों आरोना खेलाया नोंथांमोना नायब्लानो जाबाय जोबजासिम अब्लानो मोनथिगोन आरोना माबायदि जादों ओमफ्राय आंनो कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय दे लोगोफोर बारा मोजां भिडिअ लाजोबनो हायाखैब्लाबो एसे एनैब्लाबो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय आरोना आंबो नायनानै मोजां मोनदोंमोन ओंखायनो आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो गोसो जानानै खालामबाय आरोना लोगोफोर होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो दे लोगोफोर आं दायो देखायनोसै नोंथांमोननो सोरनियाव ब्लेकबर्ड दङ ब्लेकबर्ड जोंहा भुमि आरो काबादिनि थाखाय नाम्बार लिरनांगौ जादों
टाइम गैलानिया रावबो गैलाब्ला नाजाबाय थानांला जोङो काबादि गेलेसै टाइमनि आंखाल दा बुङो आरो सिख्लाफोरनो माने काबादि गेलेनो जायाखै नामा काबादिनि गोरोन्थिया बिदि जाबाय बेखायनो जाय बिथांमोना काबादि गेलेनो नाजाबोदों दङ बिथांमोननि गावबा गावनि टीमनि मुं आरो प्लेयारफोरनि मुंखौ थाबथानायनि थाखाय गुरुत्व होबाय लोगोसे आरो भलिबलनि टीमनि लोगोसे जाय बिथांमोना गेलेगोन बिथांमोननि प्लेयारनि मुंखौबो थाबथानायनि थाखाय गुरुत्व होबाय Tambah ketemu ya. Dua pertandingan ya. Nah, kalau misalnya menang lagi kita masih. जाय बिथांमोना आखाइ गारो बिसोरनो बान्था मोननाय नङा आखाइ गारनो मोना दिरुङाव अरनो मोना दिरुङाव अरनो मोना रेडी Kaldenakan mas harganya. 1, 2, Ini sama nak? Sama ya, lupa. Ambil sih.